हेलौ बोरो नायनो मानसिखौ आङो आयो दै अर एथेबलायनाय आलायनाय दैया बोरो लाबाय बाप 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 मार्केटिं हा सोरखौ लेंदों नाङा आदाया लेखा फरायनांगौ नों बादि दिवानि मारना मोनजागोन नामा गारि साखा सोलायदों जोंहा दाखालैयो नै खाग्रा थानाय मोनबा गथ'फोरनो हल्ला गोदान खाना होनो हासिगौमोन ना बाबा नोंसोरनो नै ओमफ्राय बिमाया आल्था फोनलायदों आरोना गोजौआव साफा खालामनायाव गद्रेज गोजौआव मोननानै बैया मोननि आल्था आगोलनिखौ उनाव हरबाय ना बिफा ओहो उननिखौ आगोलाव हरबाय साखाखौ ओमफ्राय गोदानखौ उनाव लागायबाय गोदानाबो बारा गोबाव जाखायाखैमोन ना आं बै दाख्लै सातबेसेसिम हेलमेटनो बाबानो हरलाय थांलाय सक सका सुबाय बिफाया बेस्रा खि गालानाय खुदै गालानाय मा गालानाय मानजिबाय हेलमेटनो बाबानो हरथां हमथाबनानै फैगोन जा गरम सान्दुं थेवब्लाबो आथा थां दर खेवनो दर मारना फैथां ओंखारफाबाय थायो नालाय नों खामानिसिन जादों खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे भगवाननाय महर आसानाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबोसेनावनो जाबाय हानायनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुङावनो दुगैदों सिबाय आङो सिखारदों सिखारग्रानो गैया गोलोमफ्रुफिनजोब्बाय आरोना टेस फेस टेस टेससो खानायाबो जेंगावखाय आरो एसे एनै सोनानै लाबावबाय थागथों बिसिना फोसाबनायाव मोननानैहाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबा जाबाय आरोना बिफा फिसायाथ' थांबाय थ' एसियावनो आं इन्ट्र'खौ मारिनानै लाबाय बेनिफ्रायसो आं खामानि माखासे आद्राखौ मावस्रांनानै लानोसै आरोना काप खालायदैफोरखौनो सुनो मोनाखै आरोना ब्रेड एवनानै जाखांबाय जोङो बेनिफ्रायहाय फिसालाजों एसे डिउटि होनायावनो आरोना ओमफ्राय येस एगजामा खाथि मोनफैथारबाय ओमफ्राय एगजाम होग्रा मानसिया जे पाट्टा दङना गैयाथाय 10 मिनिट जिरायगोन दुफुं सिखारनानै फैलायगोन 10 मिनिट जिरायगोन दुफुं सिखारनानै फैलायगोन ओरैबादि डिउटि होनांगौ ना माने ओरैनिफ्राय ओरै थांलाय फैलाय आरोना बिमा बुरैया ओमफ्राय मा होनो नों मा मावखो फुंनिफ्राय मानि हेसपेस नोंहालाय होनबा आं खिथानो रोंनाय नङा जे आं मा मावदों खिन्थु आथिं आखाइ ख्रुब ख्रुब मोनलायनाय आरोना ओरैबादि अबस्था बिमा बुरैफोरनि हाबाफारि आरोना ओमफ्राय नंगौ दा जोङो फरिखा जासै नालाय फिसाफोरना एसे बांसिन नांथाबनांगौ जायो ब्लग टक इसिबां मानि लानो हाया जायो आरोना ओमफ्राय स्कुलाव थांखायो नालाय स्कुलाव थांबाथाय आरो गजासिमा बुहुत गोलाव टाइम थाखायो थ' बे समावनो जाखिनि ब्लग टक बानायनांगौबा सोरनिबा भिडिअफोर नायनांगौबा मानांगौबाथाय बेफोरावनो खामानिफोरखौ हाबाफारिफोरखौ मावनानै लाखानाय जायो आरोना बाखि जेला फरायनाय टाइम एसे बांसिन ध्यान होनांगौ जायो जायफोरना गोसो होनानै फरायखायो उन्दैफ्रा बिसोरो साइड बारा प्रेसार गोलैया बाट जोंनिया मतलब आंनिया आरोना अयथासार डिउटि मारिनांगौ आरोना थ' बेजों लोगोसे सोलिगासिनो दङ नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो साफा सुस्रांजोबनानै दान्दिसे उनावनो आं ओमफ्राय दालि आरो ओंखामखौ जानखाथारबाय आरोना अन्य जागथाय बेखौथ' नांखागौ नालाय दा जुदि माबाफोर लाबायबा लाबोसै लाबोआबा ओंख्रिया हनै दंसाबखायो आरोना जोगोनार दङ पटल दङ थारुनाथ' मा खामानि जाबावगोन दिनै थाथोंसै दा नेनोसै आदारा मा जायो आंना ओमफ्राय दान्दिसे उनाव सानै सुबुङा मोनफैबाय नायदो ओमफ्राय मा लानानै फैखो बाजार गिदिराव थांदोंनो बाजार गिदिरनिफ्राय लाबोदों आरोना 40 थाखा केजि ओमफ्राय नैबे लामा लामायाथ' जोंहा 50 थाखा थासिमला लानानै फैदों केरेफा केरेफि मोनगोन ना मोना उनावसो मिथिगोन ओमफ्राय नै आरोना आं एसेबो गोसो गैयामोन ओमफ्राय आं बुंबायबो मानो बेखौ लाबोबावनांगौ नों होननानैहाय ओमफ्राय बारा बुंजायाबो मानसिया आं मा होनबावनो आरोना गरमाव गरम आं फुंनिफ्रायनो गोलोमखागासिनो दङ आं एसेबो गोसो गैयामोन जानोबा नाखौनो लाबोदोंमोन मैथाजों थान्दा जानोसैमोन आं बिदि होनबाय बायबाय आरोना नै बरियाखा ओमफ्राय मोदोमा माबाया बेदरा हा मैथाजोंहाय मैथाजों रायै ब्लग बानायबाय थानाया थागथि सफैनानै अमा बेदरखौ बाख्नायफ्ला नांबाय आरोना आङो अबेसे अमा बेदरा बिराद सुन्दर आरोना थेवब्लाबो गरमनि जुनैबो ओमफ्राय खिनो होनलाय ओमफ्राय बेयाव मानो खावो सान्दुंखौ गिबाय खिनो फायखानासिम थांनो आयौ आं फिसाफ्रा बोरैबासोहाय नों जानो लुगैखादोंमोन अमा बेदर बारा लुगैखामोन ना बारा लुबैयाखैमोन थारमाने बे मानसिया दासान्दै ओंखामखौ नैबिसोर जागासिनो दं आरोना एसेल' बिराद गाज्रि ओंखाम एसे जानायनिबो खारन दङ स्कुलाव टिफिनावनो मोजां बुस्थु लांखायो एखमबा आलु परथा लाङो एखमबा मा लाङो नङा एखमबा पास्ता बुदां लांखायोखा
ओमफ्राय फैनानै एसेल' जाफैनो हायो ओमफ्राय मोनाफ्राव बिदिनो गरम थरमजों जानो हाया गाइखेर थाइखेर लोंसैना बेलासियावहाय ओमफ्राय बेखौनो नांथारबाय बेबो ओंखाम जायाखैना दासान्दि बाबायाबो जालायथारबाय आरोना माथो लाबोबाय नों होनबाथाय दा अमाजों बुदजों जागोन आरो नोङो हैद बुंबावसो मैथाजों ना आलुजों मैथाखौनो बाबाया लाबोफायाखै मैथाजों जानो थिनदों मैथाया न'निया दाबोमोनहा खाबाय आंथ' दा आलुजोंसो रागा जोंबाय एवगोन आं गावहा आरो मैथाजों जा होनगासिनो दं लायफिनगोन बे दा गरमाव मैथाजोंबाबो आरोना जोंनि हाखा हुखा जानायखौनो मोजां मोनो नै आंहा आरो गोलोमदैया गसरलागासिनो फांखा सिङाव थाबाबो गोलोमदै गसरनाय आरोना आरो हरसे माने कुलार जाबाय आरो सानावबो सोर कुलाराव जिरायबाय थानो सोलाबनांगौ गोदाव सोराव थांदोलाय खिनो ओंखारनाय बिदि जायो नामा थांदो आंबो खिनो ओंखारदों थां बोरैबाथार बेदराबो जा सुन्दरबो मा होनदों नोङो खिथाफिनलाय नुबाय दानि माबा फ्लुट बुंदोंमोन लायनो थाङाखैमोन मानसिया ओमफ्राय लखब लखब हमनानै लब जानानै लाबोबायनो माने बिफा नों माने लखब लखब हमनाय लोगोखौ गोसोखांथारबाय आरो बे बिराद लखब लखब जागोन होननानै ओइनोहाय अमाजों अनजायाहाय मानसिखौ अमाजों अनजाया फैदों फैदा प्लास्टिकखौ दांबाय आं मा लाबोखो नोङो ओमफ्राय दाउ लाबोदों दाउ दिसिनलायो नायबाय आरो आसलि दाउ दिसिया नै भगबान जि सुन्दर बेदर सोरनि आदामोननि बे आदामोननि बरिया जोंनि दाख्लै फुथारनाय आदामोननि आरोना थैस अननानै लाबोनायखौलाय आरो माथोबाव ओमफ्राय आं एसे बयल खालामनोसै बेनिफ्रायहाय बिदाखौ मा लायनो थिनबावनो आरोना बे गरमावहाय ओमफ्राय गांखं गुंखंबाबो आं मैथाखौ मुथासे खानानै लाबोनोसै आनाजोर होनानै जानोसै आरोना आब'आ दानिसो मालाय खादों नाजों ना माजों जानोनो थोबाय मेरला हालदै होदों नामा जोंलाय हो आं हालदै होलायलायाहाय हालदै एसे सारलानानै गालांबाय नै आयौ ओइ नानि ओइनै भगबान बागुरुम्बा है बागुरुम्बा नामाव मादि गानदों फानफब फुनफब गरमाव बे गथ'आ गाव हारसिंनो हाबाब फोराननानै दोनबाबो आंनि उदैयावनो हाबखागोन लोगो लोगो जाबाबो आंनि उदैयावनो हाबखागोन हा गतिके आं फोरानला गैया गोथां गोब्रां संसै आरोना माखौ सायदों नों बाथोना रेडि जाखाबाय होनलाय जोंना मैया खुदिना लानानै फैदों बिथाङा खुदिनाजों जेबो गैयाना बाहाय जेबो होनाङा ना खुदिना बाथोन दान्दिसे गोबावनि उनावसो आङो थाव सेरबाय नै बहुद गोबाव माने हारसिं बेस्थ'मोन दावदै सौनो टेनसन आंहाबो ओमफ्राय बहायबाय आङो ओमफ्राय बिथाङा नै सामब्रामजों बानलु हानानै दोनखादों आरोना एसे उनावसो हरगोन आं बेखौ मैथाया गैया होननानै नै बारा फ्राम एवनानै लागोनसै र' दसे उनाव ओमफ्राय गावनि मेजेम ओंखारस्रांनायावसो आङो नै माबाखौ सामब्राम बानलुखौ हरनोसै आरोना बिदि एवनो सानो ओमफ्राय बावनानै साराय दुंबाथाय थाव सेरनानै सामब्रामखौ गारफ्रांहरो आरोना ओमफ्राय बिदिबाथाय सामब्रामा बांसिन खामनो नागिरोना अमा बेदरनिबाथाय बेखौबो मोदोमबाय था जेखि जादोला ओमफ्राय खोबनानै दोनथ'नोसै आं बिदिनो ओमफ्राय नै जिस्रिफ्रा आंना ग्रोब ग्रोब आरोना फिसाजोनि गस्ला गस्लि नै गाइखेर थाइखेर माबा माबि हरलिक्स जानाय दागो नांनाय सुबाबो खारला बिफाया रायलायलांबाय आंखौ मा बेखौ गानहोबाय थादों होननानै ओंखायनो लानानै फैलायबाय ग्रोबनो नायनोसैलाय दान्दिसे उनाव बेलाय माथो सामब्राम बानलुखौ उनाव हरबासो नायनोबो समायना मजाबो नुयो बावनानै हरफ्लाङोबा माथो होनबावनो गोथाव मोदोमबायानो नै एवनानै फिसा फिसा जालांबायहाय माबा मैथाखौ हरनोसैलायना आङो एसे दोनबावनानै र' नैबे मेजेमफ्रा एसे ओंखारबावथों हरजोब्बायहां बे खाखानाय मैथाखौलाय नांथोंसै गाव सोंदों मालाय आङो नोंबो जागोन आरो होननानै बुंनायाव ओमफ्राय मैथा रोसिखौ एसे जागोन दे आं होनना बुंदों ओमफ्राय नोंगाव गावसो दंसै आयौ मा एरनाया गेदा जालायो ओरैजा मोदोमखौ मोनसे मोननै साखिनायदों आं दे होनदों आरोना जाथारिबो नङा नालाय ओमफ्राय जाया आरोना मानसिया बरिया नै दान्दिसे उनाव मैथा होनानै एग्लिबाय आङो बिदिसो खनजाथावनो आरोना वाव एसे एवथाबनानै दै होनोसै
ओमफ्राय गावहा खुदिना बाथौखौनो फार गाबहोनानै गालांबाय आरोना ओमफ्राय माखासे फोथाव गोलैदों जाहैदों मा होनना बुंबावनो गोलैनायखौलाय हरे कृष्ण ओमफ्राय ओइ बाबा ओमफ्राय गान्दुफोर लामदों आं लाबोलाय दुंखावजोब्बाय बे दहायनो बेलथायखादां मा बुंबावनो आरो दानो बोख्लायफिनबावगोन थाथोंसैबो सानलायलाङो आं बेजोंनो टाइम पास गेलेनो हायो नालाय जोलैनि जादा लाना फैलाय दुंखावजोब्बाय बे गान्दुआ लामाबाबो जाया गोलोमदै गोलोमला ओमफ्राय नै मैथा होनानै बिउटिफुल जाबाय आरोना वाव दै होनोसां मोनथाम मोनब्रै मोनजाबानो जागोन मोदोमखौ आरोना थेवबाबो लब जायो बे गथ'आ सेरावनो बिदि हाजिर थाफैनांगौ जारलाहाय आरो मोनबाय थानो हाखाला जाखानांसिगोन आरोना ओरैबादि बारा होला माने आं दैखौ आरोना दहायबो अमा बेदरा मोनखानाय रुनायावनो मोजां रुखाबायना रानथाब होनोसै बेखौ बांद्राय गोबाव गोदौबा गोरासो जालायलाङोहाय मैथाजों बारा थिग नङा गोखैजोंबाथाय जाबाय दान्दिसे उनाव ओमफ्राय नै महरा बेबायदियाव फैबाय माने जाबायानो होननानै बुंजासै आरोना साखिनांसिगोन होनजासै गोथाव मल मल मलनो वाव जाबायहाय मोनबाय एसे नै बिदि रोसि एसे लानो आखायाव सोलानायबाय आं ओमफ्राय संख्रि एसे नांबावगौमोन नालाय हरबाय आं बरिया बन्द बाथोनखौबो सोलागोन साथोनखौबो सोलागोन गावनि देनाय बाथोनखौबो सोलानोसै थादों आंखौ बाथोन प्लास साथोन नोंबो आंनिखौ सोला नायफै नै गोथावआनो लाजाया मैथा खाजि साखिनायखाबाय आं थेवबाबो आरोना हा नोंहालाय माथो थङालि गोलैनांगौ दाबो सिङाव ओरै लेजेरनाय दङथ' ओरै गोलैबाय नालाय ओरै फ्राव जाबायब्रा ओमफ्राय नैबेयाव सिन्थायनो बै मैथायाव नांगोन साइड हर दे खुदिरा बाथोनखौ मैथायावनो गारलांसैमोन नोंहालाय बाथोन देनो रोंखागौ आयौ बानलु नांथारबाय माथो खुदिना बाथोनखौ गुदुंथारहाय हा दा बाथोनखौलाय सामब्राम होआबा माथो होनांगौ मानसिया गुदुंथारहाय गरमाव गरम हाखा हुखा जानो हानाय नङा खुदिनायाव थिंख्लां गरनैसो गारना होदों ना गरबेसे होनाय गरमाव गरम नै मैथाखौ जानोबा बरिया मिलौदोंथ' नै खुदिना बाथोनबो सोलालाय मैथाबो सोलालाय दे नायदो एबार जानायखौ हाखा हुखा जानायखौ मोजां मोनथारदोंबा नोङो जोंनि हाखा हुखा अमा बेदर जानायखौ मोजां मोनोबा माबा थिंख्लां होनायाबो जि मोजां जादों एकदम कारेक्ट कम्बिनेसन आरोना थाइजौ गैया नांगोन है नों थाइजौ नांगौ लायगौ थिंख्लां दा बोरै जालांनो आराम थिंख्लां दंबाय ना होमबा मा थिंख्लां दंबाय मेरला थिंख्लां दङ रागाजों बांसिन जाबाय आं गरमाव लाबोनायनि आरोना लोगोफोर खेमसेनो जाखांनानै गय जानानैसो आङो अन खालामफिनबाय आरोना एकदम लेथ्रा फेथ्रा जानानै दासो साफा खालामखांजोब्बाय आङो गावहाथ' लाजाला आरोना गस्ला पेन्ट खुलिजोबनांबाय नै ओरैबादि अयथासार सुखा रावबो ओंखाम खोबफासेबो थायाखै दालिया एसे थादों खुरनानै दोनबाय ओरैबादि मोजां जादोंना मैथा अमाजों हनै बासना सान्दुङाव थांजोब्बाय आरोना गासिबो ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बेखिनियाव नोंथांमोनजों मोनसे ब्लग बानायनानै आङो शेयार खालामबाय अमा बेदर मोनजानायखाय आरोना ओमफ्राय
सिबिनायसै मबिनायसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच अमा बेदरा एसे दंबावो दा मोनानि सिन्था गैया आरोना